Welcome back to our Girly Solution channel for Santaman. To dini जों नै भिडिअनि गेजेरजों थाखो 10 नि रिभिजन पार्टनि सोंथि R4 खौ जों सावरायगोन। तो नैबे जाबाय बे रिभिजन खोन्दोनि पार्ट नम्बर 7 जाहैगोन। तो नोंथांमोना जुदि बे सिगांनि पार्टफोरखौ नायाखैब्ला नायनानै लाबानो जाबाय। आरो जुदि जोंनि बे गोरलै सल्युशन चेनेलाव नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय। तो जों गोबाव खालामलासिनो जोङो R4 नैबे जाबाय सोंथि नैबे जाबाय माबानि नैबे जोंनिया मा एक्सारसाइज जोंना नैबे R4। दा बे R4 नि से नाम्बाराव मा दङ नाय से नाम्बाराव मान दिहुन। तो दा मा कुइसनखौ मोजां सिनायाखैबाबो अरजानांला आं बेखौ लिरना होखानाय जागोन। तो जोंनिया 1 नाम्बार कुइसनाव मा दं जोंनिया 1 नाम्बार कुइसनाव मान दिहुननो होदों 10 टू द पावर मा 3। दा 10 टू द पावर 3 माने मा जोङो सरि 11 टू द पावर 3 माने जोंना मा 11 मोनथाम सानजाबनांगोन। तो सानजाबदो दा 11 सानजाब 11 फार्स्टआव सानजाब दोनसै। तो दा सानजाबा मा जागोन जोंनिया नैबे 1 1 1 1। तो दा बेनिफ्राय मा जाखो 1 2 1। थिग बिदिनो आरो मोनसे 11 मोननैल' सानजाबायना जोंनिया मोनथाम दङ नालाय 11 आरो मोनसे सानजाबबावनांगोन। तो आरो मोनसे सानजाबनोसै 11। तो दा 1 1 जों 2 जों 2 1 जों 1 जों 1 1 1 1 1 2 2 1 1 1। तो दा जों फाइनाली मा मोनखो 1 3 3 1। तो दा जों मा मोनखो बिनि एन्सारखौ मोनबाय जोङो 1 3 3 3 1। तो जोंना बे मोननाय जाबाय। दा एगेन जोङो नेक्स्ट कुइसनखौ सावरायनो सिगां कालारखौ चेन्ज खालामना लाबाय नेक्स्ट माबा कुइसनखौ खालामनायनि सिगाङावनो। तो दा एबार जों खालामसै 2 नाम्बारखौ। 2 नाम्बाराव मा दं जोंनिया 2 सानजाब 10 टू द पावर 3। दा बेखौबो जोङो डाइरेक्ट सानजाब बेवहाय जिहेतु जोंनिया मानल'सो दिहुननो होदों बेवहाय जोङो जेबो रुल बाहाया। तो नोंथांमोना जुदि बाहायनो गोसोबा बाहायनो हायोमोन 2 सानजाब 5 होनानै, खिन्थु बेवहाय जों जेबो रुल बाहाया डाइरेक्ट केलकुलेसन खालामनानैसै। दा 10 मोनथाम सानजाबबा जोंनिया 4 लाथिख' जायो बेयाव। माने 10 सानजाब बेसेबां जाखो बेयो 100 जाहैबाय। आरो एगेन 10 सानजाबा बेसेबां जाहैखो बेयो बेसेबां जाहैखो 1000 जाहैबाय। तो दा ओमफ्राय दा जोंनिया नैजों बे 1000खौ सानजाबा जोंनिया बेसेबां मोनखो जों मोनबाय 2000। तो दा एगेन जोङो 3 नाम्बारखौ खालामनानैसै नैबे 1आ जोब्बाय 2 जोब्बाय। एबार 3 नाम्बाराव मा दङ जोंनिया कुइसना आङो नैबे माइनास टू द पावर 5 दङ गोजौहाय मा दङ जोंनिया 1/2 टू द पावर -5। तो जोंनिया बेबायदि जायोबा आं बेखौ खोमोना लानोसै निखौ। तो दा जोंनिया बेबायदि जाहैबाय नाय जोङो नैबायदि माइनास जुदि थायोबा बेखौ नैबायदि खालामनांगौ। नैबायदि आरोना जों फर्मुला मोनसे मिथिगौ जे m जुदि जों m नि गोजौहाय जुदि -1 जायोबा बेखौ जोङो माबायदि लिरनो हायो 1/m बेबायदि लिरनो हायो। आरो नैबायदि आरोना आरो नैबायदि जे n/m बा m/n बा n/m टू द पावर -1 जायोबा जुदि नैखौ जोङो -1 खौ जुदि जोङो बेखौ पजिटिभ खालामनांगौबा -1 खौ जोङो पजिटिभनियाव सापस -1 होआलासिनो आं मा होनसै -2 होना हमसै। मा दङ n/m टू द पावर -2 दङ। दा बेखौ जुदि जोङो नै m खौ जुदि गोजौहाय लाङो बेनिफ्राय नै n खौ जुदि गाहायाव लाबो होमबानिया जोंनिया गोजौहाय मा जागोन बियो नेगेटिभआ मा जाहैगोन पजिटिभ जाहैगोन। बेखौ गोसो लायोबानो जाबाय फर सानथामोन जे जोंनिया नै माइनास थायोबा नैखौ जुदि जोङो सिंनिखौ जुदि नैबायदि उल्थायना होयोबा गाहायनिखौ गोजौ गोजौनिखौ गाहायाव लाबोबा जोंना नै माइनास थानाया मा जायो नैया पजिटिभ जाहैयो। थिग बिदिनो नैबे मोनसे थानायाबो नैयाव मा जायो -1 माने जोंनिया बेखौ टू द पावर 1 जायो आरोना 1/m टू द पावर 1 जिहेतु जोंनिया 1 खौ जों लिराबाबो जायो। तो बेनिखाय बियो सिम्पल 1/m जाहैबाय। तो अब्ला नैबे मा जाहैगोन जोंनिया बेखौ जुदि जोङो नै मोनसे रुलखौ फल' खालामबा बे मोनसे रुलखौ फल' खालामबा मा जागोन 2आ गोजौ खारगोन 1आव सिङाव फैगोन। तो होमबा सिम्पल मा जागोन 2 टू द पावर मा जायो जोंनिया 2 टू द पावर 5। दा 2 टू द पावर 5 माने 2 खैथा सानजाबनांगोन जोङो मोनबा 2 मोनबा सानजाबा मा जागोन 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2। दा बेना सानजाब 2 2 4 जाबाय 2 4 जाबाय नैबे 4 सानजाब नैसोर मोननैया 4 सानजाब इनिफ्राय 2।
4 सानजाब 2 जों 8 8 जों 4 दं 32 दा 2 नि एन्सारा बेसेबां जागोन जोंनिया 32 थ' दा बेबो जोंनिया मोनबाय थ' दा एबार एगेन जोङो नेक्स्ट 4 नाम्बारखौ जोङो सावरायलायनोसै थ' गासैखौबो क्लियार खालामना लाबाय आं फार्स्ट अफ अल दा नै जोङो 4 नाम्बारखौ सावरायनोसै थ' 4 नाम्बाराव मा दङ जोंनिया -4 -4 टु दि पावर मा दङ बेवहाय जोंनिया -2 नाय आं एक्चुअली नैखौ आलदानिफ्रायसो बिहरनाय जादों रिभिजन चेप्टारखौ मा दं दा बेवहाय -4 टु दि पावर -2 दङ होनना आं मिथिबाय आं हमना लाबाय आरोना बेखौ बाट आं मोजां सिनायाखै जा हरदों बे थ' -2 होनना हमना लानोसै जोङो थ' -2 आनो हमबाय दा -2 हमबा थिग बिदिनो दानिनि बायदि खालामबा बेखौ जोङो 1/-4 खालामनांगोन -4 खालामबा गोजौहाय मा जागोन बे 2 जाहैबाय आरोना दा -2 खौ माने जोङो बेबायदि डाइरेक्ट खालामनाय आरो दानिनि बायदि आरोना दानिनि बायदि जोंना m/n जुदि थायोबा माइनास जुदि 2 थायोबा बेखौ जों माबायदि लिरनो हायोमोन n/m टु दि पावर 2 नि बायदि लिरोमोन ना माने गाहाय गोजौ गोजौनिखौ गाहायाव लाबो गाहायनि गोजौलां थ' बिनिफ्राय बेखौ मा खालामनांगोन 1 मोननै सानजाबा 1 जाबाय इनिफ्राय 4 मोननै सानजाबा मा जाखो बेयो 16 जाहैबाय थ' जोंनिया बेबायदि जाहैबाय आरोना बेनिफ्राय जोंना नै माइनास जानाय बे माइनासाबो जोंनिया पजिटिभ जाहैगोन नै माइनासा मा जाहैगोन जोंनिया माइनास माइनास मोननै सानजाबनांगोन ना बे मा जाहैगोन जोंनिया सिम्पल पजिटिभ जाहैगोन थ' जों गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै फरायसानदोंमोन थ' नायदो नेक्स्ट कुइसना एबार नायदो नेक्स्ट कुइसना मा दङ गाहायनि मोनफ्रोम अनजिमाफोरनि बिसोरनि रोदा दिहुनगिरिनि जौगा माननि सानजाब महरै दिन्थि थ' दा बेखौ आं बुजायबानो हमनो हागोन नोंथांमोना थ' 1 नाम्बाराव मा दङ जोंनिया 729 दा 729 खौ जोङो सानजाबगिरि बिजिरनांगोन सानजाबगिरि बिजिरग्रो फार्स्ट दे 729 सानजाबगिरि नैबे जोंनिया 2 जोंथ' थांनाय नङा बा 3 जों थांगोन 3 सानजाब 2 6 3 सानजाब 6 सरि 3 सानजाब 4 12 जाबाय ओमफ्राय नैबे 3 थाबाय बा 243 जोंनिया 3 जों थांगोन 3 सानजाब नैबे 8 होबा बा नैबे 1 ओमफ्राय 81 जों 3 जों थांगोन 3 2 ओमफ्राय नैबे मा जागोन 7 ओमफ्राय 27 एगेन 3 जों थांगोन 3 सानजाब 9 एगेन बे थांगोन मा थांगोन बे 3 सानजाब 3 दा जोंना बेसेबां मोनखो जोंनिया 3आ खैथा मोनखो 1 2 3 4 5 6 6 जोंनिया 3खौ 6 मोनबाय थ' बेनिखायनो जोङो 3 टु दि पावर मा जागोन जोङो 6 बेबायदि जों लिरनो हाबानो जाबाय थ' बिनिफ्राय जोङो 2 नाम्बारखौ खालामलायनोसै 2 नाम्बाराव मा दङ 3125 दा 3125 खौ निचे खालामसै आङो 3125 दा 5 जों थांगोन जोंनिया बेयो 3 जों थाङा एक्चुअली 5 जों थांगोन 3 सानजाब 6 30 इनिफ्राय 12 3 सानजाब 20 इनिफ्राय 5 जाबाय इनिफ्राय 6 25 बा 2 सरि 5 जों थांगोन 125 मोनगोन थ' बिनिफ्राय 5 जों आरो 125 आ बेसेबां मोनगोन जोङो 25 मोनगोन ओमफ्राय 25 आ 5 जों बा 5 दा 5 आ खैथा मोनखो 1 2 3 4 5 थ' दा जोंनिया 5 आ जाहैबाय 5 थ' 5 टु दि पावर मा जाहैगोन जोंनिया 5 थ' बेबायदि एन्सार जाहैगोन थ' दा 3600 दङबा जों बेखौ खालामलायनोसै आरोना 3 नाम्बाराव मा दङ जोंनिया 3600 दा बेखौ सिमिलारलि बेबायदिनो खालामनांगोन 3600 बेखौ दा जोंनिया 2 जों जोङो गोसोबा 2 जोंबो थांनो हागोन बेखौ थ' दा 2 जों खालामग्रोनि थ' दा 2 जों 2 सानजाब 1 2 2 सानजाब 8 ओमफ्राय 00 जाहैबाय बेनिफ्राय 2 जों आरो 2 सानजाब 9 18 ओमफ्राय 00 ओमफ्राय एगेन 2 जों थांगोन 2 सानजाब 4 8 5 0 इसिम जाबाय एगेन 2 जों थांगोन 2 2 5 दि बे जोंना एक्चुअली 2 जों थांला बे 3 जों थांगोन 3 सानजाब 7 इनिफ्राय नैबे 5 बेनिफ्राय एगेन नैबे 3 जों थांगोन 3 सानजाब 2 इनिफ्राय नैबे 5 बेनिफ्राय नैबे मा थाङो जोंनिया 5 सानजाब 5 बेवहाय नाय नटिस खालामबा 2आ खैथा दङ 1 2 3 4 थ' दा मा जागोन बेयो 2 टु दि पावर 4 सानजाब बेनिफ्राय 3आ खैथा दङ 1 2 होमबा मा जागोन बेयो 3 टु दि पावर 2 सानजाब बेनिफ्राय 5आ खैथा दङ 1 2 होमबा मा जागोन बे 5 टु दि पावर 2 थ' बेबायदि आरोना सिम्पल 2आ मोनब्रै दङ ना बे 2 टु दि पावर 4 जाहैबाय 3आ मोननै दङ 3 टु दि पावर 2 जाहैबाय 5आ मोननै दङ 5 टु दि पावर 2 जाहैबाय थ' थिग बिदिनो एगेन जोङो 4 नाम्बारखौबो खालामनो हागोन 4 नाम्बाराव मा दङ जोंनिया 108 सानजाब 192 दा जोंनिया मा जागोन 108 खौ एक्सट्रा खालामसै एबार 108 खौ खालामग्रोनोसै 108 खौ जुदि खालामबा मा जागोन जोंनिया 2 जों खालामबा 2 सानजाब 5 जाबाय नैबे 4 जाबाय ओमफ्राय एगेन 2 जों थांगोन 2 2 इनिफ्राय नैबे 7 इनिफ्राय नैबे थांगोन जोंनिया 3 जों 9 इनिफ्राय 3 जों 3 थ' दा जोंनिया मा जाखो
नैया खैथा जाखो 2 टू दी पावर 2 जाबाय मोननै जाबाय बा 3 टू दी पावर 3 जाबाय एगेन जोङो 192 खौबो बेबायदिनो खालामनांगोन दा जोङो जुदि सपोज 192 खौ जुदि खालामबा मा जागोन नायदो निया 2 जों बेसे थाङो जोंनिया 2 9 18 ओमफ्राय नैबे जाबाय 6 ओमफ्राय 2 जों बेसे थाङो नैबे 4 ओमफ्राय नैबे 8 2 जों बेसे थांगोन 2 नैबे 4 ओमफ्राय 2 जों बेसे थांगोन नैबे 12 2 जों मा थांगोन नैबे 6 2 जों मा थांगोन नैबे 3 दा नाय 2 आ खैथा मोनखो 1 2 3 4 5 6 2 आ नैखौ माबा 2 आ जागोन जोंनिया 6 ता एबार 3 आ जागोन मोनसे थ' बेखौ जोङो 3 होबाय दा बे माय जोंना नैबायदि जुदि सेम थायोबा भेरिएबल बेखौ आं खेबसे बुजायना होनसै थ' दा जोंनिया जुदि सपोज जोंनिया जुदि नैबायदि थायोबा आरोना सपोज a टू दी पावर n सानजाब a टू दी पावर m नैबायदि जुदि थायोबा माने नै गाहायनिया जुदि सेम थाना गोजौनि आलदा आलदा थायोबा जों बेखौ मा खालामो a टू दी पावर n प्लस m माने नै गोजौनि मोननैया मा जाहैयो जोंनिया दाजाबहैयो आरो सपोज जुदि निउ n टू दी पावर जुदि निउ a थायो बा m टू दी पावर जुदि गोजौहाय a थायो माने एबारनिया गोजौनिया समान गाहायनिया आलदा थ' बेबायदि जायोबा जोंनिया माबायदि जागोन n m ब्रेकेट ओमफ्राय गोजौ मा जागोन बेयो a थ' बेबायदि लिरगोन आरोना बेबायदिखौ बिनिफ्राय जोंनिया नै दा नैबे जिहेतु जोंनिया गाहायनिया समान थ' दा मा जागोन 2 बिनिफ्राय नै गोजौनिखौ दाजाबनांगोन 2 दों नैया नैबायदि दाजाबो ना जोङो 2 n प्लस m दा 2 जों 6 दाजाबा जों बेसेबां मोनगोन नैयाव 8 मोनगोन ओमफ्राय सानजाब 3 थामानिया 3 जों आरो नैयाव 1 दङ नालाय मोनसे 1 जों 3 जों दाजाबा जों बेसेबां मोनगोन 4 मोनबाय थ' दा बेनि एन्सार जाबाय 2 टू दी पावर 8 into 3 टू दी पावर 4 थ' दा गोबाव खालामलासिनो दोङो 4 नाम्बारखौ माने 3 नाम्बारखौ सावरायलायनोसै थ' दा जों 3 नाम्बारनि 1 खौ जों सावरायनोसै मा दङ जोंनिया -3 टू दी पावर मा दङ 2 सानजाब -5 टू दी पावर मा दङ 2 दङ थ' बेबायदि मोननाय जाबाय बेखौ जोङो थ' दा बेखौ जुदि जोङो गोरलै खालामोबा दानिनि रुलखौ बाहायनांगोन आरोना दानि थ' नैनिफ्राय लिरनोसै होमबाना जायगाया एसे मिलायहैगोन थ' जोंनिया फर्मुलाया जुदि a टू दी पावर n सानजाब a टू दी पावर m जुदि जायोबा मा जायो जोंनिया a टू दी पावर n प्लस m बिनिफ्राय जुदि सपोज जोंनिया जुदि n टू दी पावर a सानजाब m टू दी पावर a माने गोजौहाय मोननैबो समान जायोबा जोंनिया मा जायो n सानजाब m टू दी पावर मा जायो जोंनिया a थ' बिनिफ्राय n टू दी पावर 0 बा जोंनिया जुदि 1 मा जायो जोंनिया n टू दी पावर 0 इक्वल टू 1 दा मोनसे नोंथांमोननो मोनसे खालामनो होमवर्क हरनि एबा जुदि हायाबा कुइसनाव सोंहरबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअ ट्राइ खालामगोन बुजायनो दे जोंना जायखिजाया मोनसेखौ जुदि डिग्री गोजौहाय दिनै बायदि n टू दी पावर 0 बा a टू दी पावर 0 बा c टू दी पावर 0 मोनोबा जोंनिया मानो c जाहैयो बेखौ आंनो फोरमान खालामनानै खिन्था हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव जुदि हादोंबा आरो हायाखैबा आं नेक्स्ट भिडिअ खालामनानै ट्राइ खालामगोन जुदि नोंथांमोननि कमेन्ट बक्सआव हायाखै ना फैयोबा ना कमेन्टआ थ' दा बिनि उनावहाय जोंनिया आरो मोनसेखौ दानिनो बुजायखाबाय आङो जे नैबायदि आरोना जे जोंनिया जुदि a बाय जुदि सिङाव b होनानै गोजौहाय जुदि माइनास जुदि n जायोबा सापज आं जास्ट बुजायदों हा बेखौ n जायोबा बेबायदिया जोंनिया b खौ गोजौ थांनानै a खौ गाहाय लाबोना जोंनिया मा जागोन बियो माइनास जायगाया जागोन बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय फरायसानोंथांमोन थ' दा बेवहाय जोंनिया नायदो एबार जोङो दा नैखौ जोंनिया जिहेतु गोजौहाय समान दङ नै मोनसे फर्मुलाखौ इउज खालामनाया a थानायखौ थ' दा होमबा मा जागोन -5 सानजाब -3 खौ फार्स्टआव लिरगोन -3 सानजाब -5 टू दी पावर मा जागोन बेयो 2 थ' एन्सारा मा जागोन जोंनिया माइनास थ' प्लास जाहैगोन नंगौ ना थ' दा माइनास प्लास जाहैबाय जोंनिया मा जागोन होनबा 15 स्क्वायर थ' जोंना एन्सारा मा जागोन 15 स्क्वायर थ' दा जों गोबाव खालामलासिनो 2 नाम्बारखौ सावरायनोसै 2 नाम्बारा जाबाय जोंनिया एक्चुअली आंना भिजिबल बांद्राय नुवा जादों कुइसनखौनो 2 टू दी पावर 3 सानजाब 2 टू दी पावर 4 आं बेखौ हमनानै खालामबाय कुइसनाव एसे आलदा दंबा मिथिला आं खिन्थु बेखौ हमनासो खालामबाय हा फरायसानोंथांमोन थ' दा बेखौ जोङो नै फार्स्ट ब्रेकेट सिंनिखौ खालामग्रोनांगोन ब्रेकेट सिंनिखौ खालामबा नै 2 नि गोजौहाय मा दङ 1 दङ जेबो गैया माने मा दङ 1 होमबाना नै मोनसे फर्मुलाखौ इउज खालामगोन माने a थायोबा नाय a टू दी पावर n प्लस m जायोना दा नैयावबो 2 बेयावबो 2 दङ 2 टू दी पावर मा जागोन n प्लस m नैया 3 जों 1 सानजाबा मा जागोन 4 बिनिफ्राय गोजौहाय मा थागोन जोंनिया 4 दा नैबायदि जुदि थायोबा जोंनिया नैनि सायाव 4 आरो बिनि सायाव आरो ब्रेकेट थायोबा नैखौ जोङो मोनब्रै बेबायदि सानजाबा डाइरेक्ट 4 जों 4 सानजाबनो हागोन थ' दा मा जागोन होनबा 4 टू दी पावर मा जागोन बे 16 4 जों 4 सानजाबा मा जागोन बेयो 16 जाबाय बेखिनियानो जाबाय जोंनिया एन्सारा 3 नाम्बारा 2 टू दी पावर 0 सानजाब 3 टू दी पावर 0 सानजाब 4 टू दी पावर 0 थ' दा नाय जों जायखिजाया मोनसे जुदि 0 जायोबा बेखौ 1 जायो आरो बेखौ आं नोंथांमोननो फोरमान खालामनो थाखाय होमवर्क हिसाबै हरनाय जाबाय दा नैबे जोंनिया से जागोन बेयावबो से बेयावबो से बेयावबो से होमबा मा जागोन बे सेयानो जाबाय
तो दा थिग बिदिनो जुदि 4 नाम्बारखौ होयोबा मा जाखो बे 5 टू द पावर 8 8 नि गोजौहाय मा दङ बे -5 सानजाब 8 टू द पावर 5 मा दङ बे -4 दं। दाना बेखौ जोङो मोनसेखौ नैजों समान खालामनो थाखाय मा खालामनाय बेखौ जोङो 5/8 खौ 8/5 खालामगोन। मा खालामगोन 8/5 माने बेखौ उल्थायना होबाय जुदि नै गायनि गोजौनि गायाव लांबा नैया मा जायो जोंनिया माइनास थायोबा बे मा जायो जोंनिया प्लास जायो होमबा -7 आ मा जागोन बेनिया +7 जागोन। सानजाब जोङो बेखौ 8/5 खौनो लाखिनाय जाबाय 8/5 -4 नाय बेवहायबो 8/5 दङ दा बेवहायबो 8/5 दङ दा होमबा जोङो नै मोनसे फर्मुलाखौ इउज खालामनो हागोन माने a to the power n a to the power m थायोबा जों मा जायो a to the power n plus m तो दा बेखौ जों माबोरै लिरनो हागोन 8/5 to the power 7 प्लस जागोमोन नै माइनासआ प्लस दों माइनास जाफैबाय -4 जाफैबाय जोंनिया बेवहाय तो इक्वल टू दा बेखौ खालामबा मा जागोन 8/5 to the power 7 खौ दा माबाना होबा मा जागोन बेयो 7 निफ्राय 4 थांबा बेसे जागोन बे 3 सरि दा बेवहायनो जोंना एन्सारा बेनो दा बेखौ जुदि नोंथांमोना जुदि मा होनदों बेखौ सानजाबना होनो गोसोबा होबानो जाबाय दे 8खौ मोनथाम सानजाबना होबानो जाबाय 5खौ मोनथाम सानजाबना होबानो जाबाय तो जा गोबाव खालामालासिनो जोङो 4 नाम्बारखौ स्टार्ट खालामलायनोसै नाम्बारा मा दङ नायदो 4 नाम्बारा दङ जे गाहायनि अनजिमाफोरखौ रुजु माने जास्ट रुजुनो रों बे उन्दैना बे उन्दै बा बे गेदेरना बे उन्दै जायखिजाया ना मा मोनसेया गेदेर बा मोनसेया उन्दै बेखौ रुजुनोल'सो दो तो 1 नाम्बाराव जोङो जोंनिया 2 to the power 8 दा 8 to the power 2 दा मा मोनसेया गेदेर बेखौ रुजुनो दो आरोना नैबे गेदेरना बे गेदेर तो दा बेखौ जोङो 2 to the power 8 आरो 2 to the power 8 थाबाय बाद जोङो नैथिनाय 8 to the power 2 खौ जों मा लिरनो हायो 8 to the power 2 खौ जों लिरनो हागोन नैबायदि लिरनो हागोन 8 to the power 2 खौ जे दोङो 2 to the power 3 होनानै बेखौ नैबायदि लिरनो हागोन बेबायदि हागोन ना फरायसा नामा दा 8 नि जायगायाव जों मा लिरनो हायो ब्रेकेट होनानै 2 to the power 3 नै 2 आथ' गोजौ थांबाय माने जोंनिया 2 मोनथाम सानजाबा 8 खौनो मोनफिनगोन दा जोंनिया नैबायदि थायोबा जोङो 3 जों 2 खौ सानजाबा जों बेसेबां मोनगोन 2 to the power मा मोनगोन डाइरेक्ट 6 दानिनो होनखादों आङो नैबायदि थायोबा 3 जों डाइरेक्ट 2 खौ सानजाबना होबानो जाबाय तो दा नै मोनसेया जोंनिया मामोन 2 to the power 8 दा नैखौ केलकुलेसन खालामना जों बेसेबां मोनगोन 2 to the power 6 दा मा मोनसेया गेदेर फर सानदोंमोन अबियासलि नै 2 to the power 8 आ गेदेर जागोन ना तो देयरफोर मा जाखो जोंनिया 2 to the power 8 माबाया जाबाय ग्रेटार देन 8 to the power 2 माने 2 to the power 8 आ 8 to the power 2 निसाय गेदेर जाहैबाय आरोना तो एबार अगेन 2 नाम्बारखौ दा 2.7 into 10 to the power मा दङ बे 12 दं बेनिफ्राय आरो 1.5 into 10 to the power मा दं बे 8 दं तो दा बेखौ अगेन जोङो फोरमान खालामना नायनोसै आरोना दा जोंना 2.7 into दा बेवहाय नायदो 10 to the power 12 दा जों बेखौ 10 to the power 12 खौ जोङो 10 to the power 8 सेम 10 to the power 8 जों समान खालामनो गोसोबा जों मा खालामनांगोन बेखौ सेपारेट खालामनांगोन 10 to the power 4 सानजाब 10 to the power 8 बेबायदि लिरजाफोर सानदोंमोन मानो लिरजागोन दा बेखौ जुदि एगेन जोङो जमा खालामना होयोबा 10 to the power 4 into 10 to the power 8 खौ जमा खालामबा जोंनिया 10 माबानानै जोंनिया मा जाहैगोन एगेन जोंनिया बे गोजौनिखौ जोङो दाजाबना होबा 12 मोनहैगोन तो दा एबार जोङो नै 10 to the power 4 खौ जोङो नै 2.7 जों सानजाबना होबा जों बेसेबां मोनगोन 27 उनथिंहाय खैथा 0 जाहैगोन जोंनिया मोनब्रै 0 फजनांगोन ना तो मोनसे मोननै मोनथाम आरो मोनसेबो थाबाय बेनिफ्राय नैथिं बेसे थाखो जोंनिया 10 to the power 8 तो नाय अब्ला नाय नोंथांमोनखौ नाय बेवहाय नैबे जोंनिया बेसेबांमोन 1.5 सानजाब 10 to the power 8 जोंना नाय बेवहायबो जोंनिया मा दङ 10 to the power 8 दङ नैवहायबो मा दङ जोंनिया 10 to the power 8 दङ दा अब्ला नै जों मोननैखौ जोङो केन्सेल गैया होनना हमना लाबाय दा 10 to the power 8 10 to the power 8 खौ जोङो गैया होनना हमना लाबा जों नाय दा जोङो नैनि मोनसे मा दङ 2700000 दङ नैनिया मा दङ 1.5 दङ होमबा माबे गेदेर जागोन फरायसा नोंथांमोन नै 2700000 आ गेदेर जागोन ना 1.5 आ गेदेर जागोन अबियासलि जोंनिया नै मोनसेया गेदेर जागोन तो देयरफोर जोंनिया मा जाखो 2.7 सानजाब 10 to the power 12 greater than 1.5 into 10 to the power 8 दा जोंनिया इनि एन्सार मोनबाय तो सिम्पल आरोना नैबेबो दा जों नेक्स्ट कुइसन थांलायनोसै गाहायनि मोननाय फिथाइफोरखौ दाजाबथाय थाखो मानजों फोरमाय दा बेखौ मा खालामनो होदों दाजाबथाय थाखो मानजों फोरमायनो होदों आरोना दानिनि बायदिनो सिम्पल तो दा फार्स्ट अफ अल मा दङ जोंनिया 2 to the power -3 सानजाब मा दङ -7 to the power -3 तो दा बेखौ जों खालामबा दानिनि बायदिनो खालामबा जों मा जागोन 2 सानजाब
-7 into 2 to the power मा जागोन -3 तो इक्वल टू मा जागोन जोंनिया -40 to the power -3 तो बेनो जाबाय जोंनि एन्सारा तो थिक एगेन नैखौ खालामबा मा जागोन 2 नाम्बार खालामबा -3 to the power मा दङ -4 दङ सानजाब 5/3 to the power मा दङ -4 दङ तो बेनिफ्राय दा बेखौ मा खालामनो हागोन जोङो जास्ट फोरमायनो जों गाहायनि मोननाय फिथाइफोरखौ दाजाबथाय थाखो मानजों फोरमायनो बेबायदि फोरमायनो होदों आरोना तो दा बेखौ जोङो दानिनि बायदि बे मा फर्मुला फज'गोन जों बे मोनसे मा फर्मुला जाखो बे जाबाय नै मोनसे फर्मुलाखौ फज'दो जोङो जे जोंनिया a to the power नैबे जोंनिया गाहायनिया असमान गोजौनिया समान माने जुदि जों a to the power n लायोबा सानजाब b to the power n लायोबा मा जायो जोंनिया ab to the power मा जाखो n बे मोनसे फर्मुला जों खालामदो आरोना दा थिक बिदिनो नैबे -3 सानजाब 5/3 गोजौहाय मा थांखो -4 बेबायदि जाहैबाय आरोना एक्चुअली नैबे जोंनिया नै -3 खौ दाजाबथाय थाखोमान जों फोरमायनो होदों आरोना दाजाबथाय माने मा जाखो जोंनिया नै -1/3 खौ जोङो पजिटिभ लांनांगोन माने -3 खौ जोङो नेगेटिभ दोङोना बेखौ जोङो पजिटिभ लांनांगोन पजिटिभ लांबा मा जायो जों मिथिखागौ पजिटिभ लांनोबा नै गोजौनिखौ गाहायाव लाबोना होबानो जोंनिया मा जाहैगोन बियो नैबे मा जाहैगोन गोजौहाय 3 जाहैबाय तो बेबायदि जाहैबाय तो दा बिनिफ्राय नैबे मा जाहैखो नै 3 मा जाखो जोंनिया माने केन्सेल थांबाय मा जाहैगोन नैबे -5 to the power मा जाखो -5 to the power 4 दा बेखौ जों उल्थायना होबानो जोंनिया मा जागोन -5 नि बायदि उल्थायना होबानो गोजौहाय मा जाहैगोन 4 दा नैबे जोंनिया मा जाहैखो दाजाबथाय थाखो मान बेबायदि जाहैबाय ना नैबे जोंनिया मा खालामनांगोन बेखौ जोङो नै 3 खौ जों मा खालामनांगोन माइनासखौ जों मा खालामनांगोन पजिटिभ खालामना होबानो बेनि एन्सारा जोंना जोब्बाय तो दा बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय फर सानथामोन तो नेक्स्ट भिडिअ जोङो R4 नि 16 नाम्बारनिफ्राय जों थाबैनो सावरायगोन नेक्स्ट पार्टआव तो नै भिडिअआ जुदि मोजां नोंथांमोननो थारैनो हेल्पफुल जादोंबा फर्सा नोंथांमोननो जेसेबां हायो शेयार खालामजालाय तो जोंनिया साबस्क्राइबारा दासिम 5K जाहां तो नोंथांमोना जाहाथे जोंखौ सापर्ट खालामनानै थाबैनो 5K जाहैयो आरो जोंखौ भिडिअ बानायनो थाखाय माने इनकारेज खालामहैयो आरोना तो गोजोननाय फरायसा नोंथांमोन बाय बाय थेंक इउ